हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ दिनै फुल नायबानो जाबाय उइदाउट स्किप कनसेन्ट्रेशन खालाम भिडिअखौ मोजां नाय। प्रमद बर'आ दिनै क'क्राझाराव जि ग्रीन फिल्डआव सुबुं गौमा एबा मास गेदारिं लादों गोजोन खौसेथिनि हान्जा सुरनायनो बियो मिनिंलेस। प्रमद बर'नि जि हान्जा सुरनाय बे खामानि गैया। दिस इज टटेलि मिनिंलेस। डुप्लिकेट सुक्ति खालामनानै लाबोनानै प्रमद बर'आ गोजोन खौसेथिनि खोथा बुंनो लाजिनांगौ। आरो गामि ओनसोलनिफ्राय खना खनलानि मानसिफोरखौ 500, 1000, 100, 200 बास अट'मबाइल गारि हरनानै मिटिङाव फैनांगौ होननानै बिथाङा बुंदों। आरो जुदि बे मिटिङाव सुबुं गौमायाव इउपिपिएलनि जि मास गेदारिंआव बाव जुदि नुजाफैयाब्ला सरकारनि जि आसनि अरुणोदय आसनि स्किम न'खौ मोना 75,000खौ मोना होननानै रायजो राजाफोरखौ गामिनि लेखा रोङि फरा रोङि जाम्बि जाम्बाफोरखौ थगायनानै मिटिङाव बाहागो लाहोदों। बेबायदिनि दिन गैला। रायजो राजाफ्रा जाम्बा गैला। दिनै बिटिसिनि गासिबो थाखानाय पावार एन्ड फांसन दंस जालांदों। लाजिनो रोङिफ्रा मास गेदारिं खालामनानै साइज गैया बाइस गैया मोसादों। नोंसोर लाजिनांगौ। बुजिबाय? दिनै नोंसिनि गोजोन खौसेथिनि हान्जा सुरनाया मिनिंलेस। आरो नोंसिनि जि हान्जा सुरनाय नोंसिनि जि गोजोन खौसेथिनि हान्जा सुरनाय बेखौ रावबो सुबुङा मेगन सायाखै। गोजोन खौसेथिनि हान्जा सुरनायखौ जों बयबो बर' रायजो राजाया बयबो लुबैयो। प्रमद बर'आ दिनै गिनानै हां थोनो जालायनाय दिनै ससियेल मिडियायाव खोथा बुंदों। बेबायदि पलिटिक्स खालामनो नोंहा जेबो दरखार गैया आरो गुन्दै गैला। बे सिदा खोथा। आफ्टार 2 इयार्सनि उनाव रायजो राजाफ्रा नोंथांनो रावबो भट होआ। दा सरकाराव थानायखाय रायजो राजाफ्रा नोंसोरजों थांदों। बे सिदा खोथा। आरो नोंथांमोननि मेल मिटिङाव फैसा होआबानो रावबो नुजाहैया। आरो नोंथांमोना फर्सफुलि खालामनानैसो दिनै रायजो राजाफोरखौ मिटिङाव लांनो हादों। जुदि नोंथांमोना फर्सफुलि खालामामोनब्ला गारि हरामोनब्ला फैसा हरामोनब्ला नोंथांमोना थैलाय उजिलाय आरो रायजो राजाफोरखौ बेबायदि मिटिङाव लांनो हानायबो नङामोन। आरो जोबथारनायाव आं बे मोनसे खोथाखौनो बुंगोन। प्रमद बर'नि जि सुबुं गौमा बे बेखार जेसेबां साख्रियालफोर दं बे साख्रियालफोरखौ लांदों बिथांमोना। आरो गामि ओनसोलाव जेसेबां दं फैसा हरदों बास हरदों लांदों। बेखौनो बिथांमोना बुंदों थगायनानै रायजो राजाफोरखौ। बाव गोबां माने जोंनि इउपिपिएलनि आसनि स्किम हेनथेन एभ्रिथिंनि सायाव डिसकास खालामनाय जागोन। बिनि सोमोन्दै रायलायनाय जागोन होननानै गामिनि रायजो राजाफोरखौ थगायनानै लानानै थांदों। नाथाय दिनै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव जेलावदि मेगन मोदै गनांगासिनो दं दिनैसिमबो जोबथेसालियाव दिनै रसा नांनानै थानांगासिनो दङ। दिनै लाजियाखै। गोजोन खौसेथिनि हान्जा सुरनायनि हाबाफारियाव दिनै हाग्रामा महिलारिया मेगन सादों दुखु जादों होननानै बिथाङा बुंदों। नोंथांनि हान्जा सुरनाय नोंथांनि माबा माबि हेनथेन खालामनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया एबा हाग्रामा महिलारिया जेबो बुंनांगौ जेबो मेगन सायाखै। नोंथाङा दिनै सान्थि सुक्ति खालामनानै दिनै मा लाबोखो? दिनै नोंथाङा एनडिपिफोरखौ मा खालामखो? दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ। मानो नायाखै नोङो? नोंथांमोना कनसियास जा। एनिवे लोगोफोर थेंक इउ स' माच।